थांनाय 17 बोसोराव BPF सरकाराव जोङो बे लामानि जेबो मोनाखै मोनदोंमोन फिसा फिसौ एफा एनै बेवहाय अन्थाइ बाला एफा एनै सारनानै बे दायखौ बारग'नानै बिथांमोनहा बारग'नानै थादों आरो दानिया फैदोलाय जोंहा नै दासो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि बोसोरथाम थांबाय फुरा जाबाय बेवहायबो जों थोबसेबो जेबो मोनाखै दा जोंहाथ' उफाय गैया। थांनाय सिगांनि BPF सरकाराबो जेबो मोजां खामानि मावासै जोंनि गामियाव। नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै। बे बाथ्राखौ बुंदों कालुगाव ओनसोलनि रायजोफ्रा नाथाय BPFखौल' बुंदों बे नङा। UPPL सरकाराबो दासिमबो अन्थाइ थरसेबो गाराखै आरो बेखौ लानानै रायजोयैनो मोनसे गावारि थांखि लादों आरो सरकारा हायै खामानिखौ रायजोफ्रानो मावफुंदों। सरकारा थांदों आरो फैदों नाथाय माखासे गामि ओनसोला गोदोबो नायफिनजाबाखै आरो दाबो नायफिनजायै थासारियाव। नाथाय मानो सरकारा बेफोरबायदि गोदोनानै थानाय गोग्लैनानै थानाय गामि ओनसोलखौ नोजोराव गोग्लैया नामा? क'क्राझार कालुगामि रायजोफ्रा दुखु खालामनायजों फोरमायदों आथिखालनि सरकाराबो 3 बोसोर थांबाय दासिमबो जोंनि गेजेर कालुगाव गामिनि लामायाव थाइसेबो अन्थाइ गोग्लैयाखै। क'क्राझार मेडिकेल कलेजजों नांजाबनाय फुराना मयद' कालुगाव गामिनि संसार जानायाव दोंसेल' लामाया दैज्लां फैनाय लोगो लोगोनो थांलाय फैलाय हान्थिनायाव जोबोद जेंनायाव गोग्लैदों। फरायसाफ्राबो थांनाय फैनाय समावनो माब्लाबा हरखाबै गोग्लैनानै फरायसालिनिफ्राय न' फारसे गिदिंनानै फैफिननांगौ जायो। गोबाव सम रायजो जाबोनाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबरगाव बियाबनि सिङाव थानाय कालुगाव सबायझार BCDCनि बेन्दोंनि गेजेराव कालुगाव गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि गामिनि हाब्रु दैब्रजों बुंफबनाय लामाखौ दिनै रायजो राजाफ्रा सरकारखौ लामा नायाजासेनो रायजोनि रां बाहायनानै लामा खोना लादों आरो रायजोफ्रा मा फोरमायदों मिथिना लादो। गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन बे जाहैबाय जोंनि मयद' कालुगाव गामि कमिटिनिफ्राय बे खामानिखौ मावनाय जादों। दा खोथाया बेनो गभर्नमेन्ट साइडनिफ्राय गोबां बायदिसिना डेभेलपमेन्टनि स्किम थायो बेफोरखौ जों मोजां मिथिजोबा गावलिया हिसाबै जियानो हक थांनाय 17 बोसोराव BPF सरकाराव जोङो बे लामानि जेबो मोनाखै मोनदोंमोन फिसा फिसौ एफा एनै बेवहाय अन्थाइ बाला एफा एनै सारनानै बे दायखौ बारग'नानै बिथांमोनहा बारग'नानै थादों आरो दानिया फैदोलाय जोंहा नै दासो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि बोसोरथाम थांबाय फुरा जाबाय बेवहायबो जों थोबसेबो जेबो मोनाखै दा जोंहाथ' उफाय गैया गामिखौ जोङो गामिनि खरसजों गामियाव गय फानबायबायनानै जोङो बे जोंनि नांगौ एकदम गामि गेजेरनि नायल' जाल' दोंसेल' लामाखौ जोङो जोंनि खरसजों अन्थाइ बाला रोगानानै बेखौ जों लामाखौ फोसाबगासिनो दङ। जों ओरैनोबो थानो हाया दा बेनो दा जोङो गामिनि खरसजों बेखौ जों मावफुंनाय जाहैबाय। बेफोरबायदि लामानि गामिनि फिसा फिसा लामाफोरखौहाय MGNरेगा स्किमनि गेजेरजों मावनाय जायो। बे MGNरेगा स्किमा नोंथांमोननि गामियाव सौहैदा सौहैयाखै दिनै? आच्छा बेखौ आङो थोंजोङै बुंनो थाङा आगोलाव ओरैनो BPF सरकाराव एफा एनै अन्थाइ सारनानै बेखौ दायखौ बिसोरो फोलोमनानै लादों आरो खिन्थु बे माबा जायाखै फुल फ्लेजेड बे लामा मोजां जायाखै ओरैनो बेजोंनो बिसोरो दिन खाथायनानै थादों। आथिखालनि सरकारनि सायाव नोंथांमोना मा खावलायनो सानो? दा बेनो जों गामिनि सासे एस'सियेसन माने समाज सिबियारि बेक्ति हिसाबै जों बेखौनो बुंनो नागिरदों जेखि गभर्नमेन्टआनो फैया मानो जोङो बेखौनो लुबैदों जे जोंनि गामिनि दोंसेल' नायल' जाल' लामाया जेन' गभर्नमेन्टनि स्किमजों एफा एनै मावफुंजायो जेन' जोंनि गामिनि मानसिफ्रा सेटिसफाइड जायो थारमाने गोसो गोजोननाय फैयो। जायफोर बिथांमोना लामाफ्रानो पाक्का जाजोबगोन मोनजोबगोन मावफुंगोन आरो मावबाय थागोन नैबे बिथिङाव नोंथांमोनहा मा खावलायनो सानगोन? दा बे बिथिङाव बुंनायावथ' जों खोनायो ससियेल मिडियायाव माने गामिफ्रा बिराद डेभेलप जाबायनो खिन्थु जोंथ' नुनो मोनाखै जेबो मावनायानो जायाखै थोबसेबो जेबो अन्थाइ थोबसेबो गोलैयाखै बेहाय बाला गरसेबो गोलैयाखै। दा जोङो ओंखायनो सचेतन नागरिक हिसाबै जोङो बे गामिखौ माबा मोनसे गभर्नमेन्टनि स्किमजों बेनो मावफुंना होलाङो जों बेखौ गभर्नमेन्टआव जोबथा आर'ज गाबदों खावलायदों आरो बेखौनो जों आसा खालामनानै थाबाय थादों। जों खुब गोजोननाय मोन्दों मानो होनोबा जोंनाव बे रोखोम नोंथांमोनजों फैग्रा जों दिनैसो मोन्दों ओंखायनो आं खुब गोजोननाय मोनबाय। जायखिजाया माने दा नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौनो खावलायनो लुबैदों जे सरकारखौ दा जोंनि नैबे गामि लेभेलाव जोंनि लामाफ्रा ओरैबायदि गाज्रि माने जोङो गोदोनि नंला मा होनोबा जोङो दानि मटर गारि गोनां मानसि जोबसै बे हिसाबै जों लामाखौ मोजां जानांगौ
आरो सरकाराबो जोंखौ नायनांगौ खिन्थु सरकारनिफ्राय जों दासिमबो खेबसेबो फैसाजों जोङो लामाखौ बानायनाय जायाखै मा समस्या जायो नोंथांमोननि जोंनावथ' लामाया बहुद समस्या जों बाखिखौ होनला माखासेया जोंहा एसेबाबो जोङो शिक्षायाव जों बांद्रायखौ बुंला खिन्थु जों लामाखौ जों दा नांथारगौ बेसेबांसो न'खर दं दा नोंसिनि दा जोंनाव 120 गोलैबाय बे दासिम जे बर्थमान मेडिकेल कलेजनि साखाथियाव थानाय गंसे गामि जि गामिया आदर्शनि गामि महरै एसे सिनायथि जानांगौमोन दिनै बे गामियाव नुनो मोन्दों सरकारि आसनिफ्राय थोबसेबो अन्थाइ बाला गोलैयै मा फोरमायगोन दा बेखौनो फोरमायनायाथ' जों मा फोरमायबावनो जोङो सरकारखौ नारसिननांगौ जाहैबाय सरकारा जोंखौ नायसनबाथ' मोजां जोङो सरकारजों दासिमबो नायसनजाया जों खोब दुखु मोनो जोंनि गोसो गोरबोआव ओंखायनो जोङो आसा खालामबाय जेखि जाया माने सरकार बे जोंनि गामिखौ बा बयखौबो नागरिक हिसाबै साफ्रोमबो बयखौबो गामिखौ डेभेलप खालामनो थाखाय जों सरकारखौ नारसिननांगौ आरो नोंथांमोननि गेजेरजों नोंथांमोना जितु बे सरकारखौ बुंहैयो आं बेखौनो खावलायनानै नोंथांमोनहा दिनैनि सानावहाय बे खामानिखौ रां खांलायनायनि गेजेरजों खामानिखौ मावदों नङा होमबा हय निस्सय जोङो बे रोखोमनि जोंनि माखासे जोंहा गय बागान दं बे गयखौ फाननानै जोङो दिनैनि बेलायाव जों बे खामानिखौ मावदों दैया ओरैनो जोंनाव अखानिल' दै जायो दस्रानिफ्राय बे माबानि दैमानि मानिखौनो लोमसावनाय फैनाया बे अखानि दैखौनो जोंहा माने ड्रेन सिस्टेमफ्रा थिग नङैनि थाखायनो माने गोदो गोदायनिफ्रायनो जों बेबायदिनो सरकारनि अनसुंथाइ मोनै बा केनेल माबा गैया ड्रेन सिस्टेम गैया मा गैया बेफोरनि थाखायनो जोंनि बे फुराना गामिखाय माने बेवहाय जों जाबोर माबा माबिफ्रा बुरजा जानायलाय ड्रेन सिस्टेमफ्रा गथेलांजोब्बाय आरोखि बिनि थाखायनो बे लामाजोंनो उसिजोबनो नागिरो जों बोसोरे ड्रेनखौ फोसाबनो नागिरोब्लाबो जों हाजोबा आरोखि जिहेथु जोङो रायजोनि श्रमजोंनो मावजोबनांगौ जायो फैसाफ्राबो रायजोआव बुरजा गैया एसेल' खरस खालामनानै जोङो मावनो गोनां जायो बेनि थाखायनो जोङो ड्रेन सिस्टेमखौ बानायनो हायो बेनि थाखायनो बे ड्रेनजों थांनांगौ दैफ्रा लामायाव उसिनानै लामाखौ नस्थ' खालामनाय जायो दा बे बिथिङाव जोङो बुंनो थाङोब्ला माने जोङो बेखौनो सिन्था खालामनांगौ जे जोङो ड्रेनखौ सिस्टेमखौ थिग खालामनो हायोब्लासो जोङो बे लामाखौ फोसाबनो हागोन जों दा हानायखिनि नाजादों जेसेबांखिनि हायो जोङो रायजोनि एसेल' फैसाजोंनो जोङो बेखौ सेस्था खालामगासिनो दं आरो गामियाव इनकाम सर्सआबो गैया खुब एसेल' दब्लायसे फिसा गय बागान दं जों बेजोंनो बोसोरे फाननानै जा मोनो बेखौनो जोङो बे लामा फोसाबनायाव बाहायो आरो माखासे ससियेल बिथिंबो दंबावो बे जोङो थिगै नायजोबनानै बे थाखाफोरखौ जोङो गथि बाहायनाय जायो आरो बेखिनि मेडिकेल कलेजजों नांजाबनाय गामि होननानै बुङोबा बे नोंथांमोननि बे मध्य खालिगाव गामियानो नाथाय बे गामियाव दा गामिनि फोजौखांनायनि थाखाय MGNरेगा स्किम बा सरकारि आसनिफ्रा थोबसेबो मोनैखौ मा फोरमायगोन नोंथाङा एसे गामिनि बेखौ बुंनो थाङोब्लाथ' जोबोद माने दुखुनांथाव जाहैबाय जोङो मेडिकेल कलेजआ जोंनि जायनाखि बिल्डिंफोर जोंनि मेगनजोंनो दा माने सानफोर बादि मोदान फबलायनाय बे गामि जोंनिफ्राय नुहुरनाय बे मेडिकेल कलेजनि खाथिनि गामि जानानैबो जोंनि बे जायगायाव माने ओरैहाय बेसरगाव फारसेथिंजाय डेभेलपमेन्टखौ खालामजोब्बाय माबासिम देबरगावथिं थिलाफारा ओरैहाय देबरगाव डेभेलपमेन्टआ जाजोब्बाय खिन्थु ओरैहाय सा फारसे गौरां दैनि साहाथिंजाय जेन'बा ओरैहाय दक्षिण कालुगाव दं मध्य कालुगाव दं उत्तर कालुगाव दं बे गामि दरथामावबो खुनु डेभेलपमेन्ट खालामनाय जायाखै आरोखि दा नायोब्ला जे बे फारसेबो नायनांगौमोन जिहेथु जोंबो बेनिनो मोनसे नियारेस्ट माबामोन आरो दा बे फारसे जोङो एसे जोंनि फारसेबो नाहरोबा मोजां जागौमोन जों सिन्था खालामदों दा सरकारनिसिम खावलायनायाथ' जोङो गिदिर गोलावनिसिमबो थांनो रोङा जाहैबाय जों बिहैनोबो रोङा जाहैबाय दा बिग्रा मानसिफ्राबो लामा ससेयाव सौथुनानै फैयो बिसोरनि खोथाफोरखौथ' आरो मा बुंबावनो आरो दा बुंनांगौब्ला राजनितिकनि माबा गेलेनानैसो बिसोरो स्किमखौ हरनाय बादि जों नुहुरगासिनो दङ आरोखि दा जोंनाव गोदोनि BPF सरकाराव एसे एनै जोङो गामि डेभेलपमेन्टनि फिसा स्किम हरनायखौ जोङो बेजोंनो फोसाबदोंमोन दा नैबे अन्तत' माने 10 बोसोरसोनि गेजेरावबाबो जोङो बांद्राय मोननाय गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन
थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।